खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फिन आरोबाव राजखान्थिनि खौरां आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिपिएफ दोलोनि एबा बिपिएफ नि गायसनगिरि एबा गायसनगिरिनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा थामहिनबा बिटिसि नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय आरो बे जगदान जानायाव खमैबो 400 निबो बांसिन बिपिएफ नि सोद्रोमा आरो दैदेनगिरिफ्रा खाम्फा बरगयारी बिथांजों बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो गोबां मानि बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा जगदान जानो थाखाय साखाफारा जादोंमोन नाथाय बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाखिनि थालांनाय बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जयनिं जानायखौ एबा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनो नागिरनायखौनो न' एबा न' फारसे दैथाय हरफिनदों होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा रोखा फोरमायदों आरो गिदिर बाथ्रासिना बेनोदि खाम्फा बरगयारी बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा बुंबावदोंदि बिटिसि नि मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय बिपिएफ नि दैदेनगिरिफोरा एबा बिपिएफ नि रोजा रोजा दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलो नागारनो थांगासिनो दं साननैसोनि एबा सानफा एफा बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा रोजा रोजा बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जानो फैगासिनो दं होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायदों थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंलु जेराव बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बिनि सिगांनो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफ दोलो नागारगासिनो दं जेराव माखासे बिपिएफ दोलोनि एबा बिपिएफ नि गाहाय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन दि फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ सरकार दानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंबाय थानाय समावनो बिपिएफ दोलोआ बिग जिर' जानो थांगासिनो दं जेराव बिटिसि नि मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय रोजा रोजा बिपिएफ नि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैसिगोन एबा जगदान जाफैनो थांगासिनो दं होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा जगदाननि समावनो गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव बिपिएफ दोलोनि नागारनानै एबा बिपिएफ दोलोखौ नागारनानै गोबां मानि दैदेनगिरिफ्रा थुबुर जानानै थानायखौनो बिपिएफ नि दैदेनगिरिफ्रा जुर जुलुम खालामनानै न' फारसे दैथाय हरफिनदों नाथाय बिथांमोनाबो फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैगासिनो दं होननानै बाथ्रा फोरमायदों दानिया फैदो बिदिब्ला रोजा रोजा बिपिएफ दोलोआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों खाम्फा बरगयारी बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि आरो बिटिसि सरकारखौ स्टेबल কৰিব লাগে এই উদ্দেশ্য লৈ পেলাই আজি আমি বিপিএফ অকল ইয়াত নহয় অকল মই নহয় অকল আমাৰ চিৰাং দুৱাৰত নহয় খালি পৰহিৰ পৰা সমগ্ৰ বিটিসি অঞ্চলত এই পৰিস্থিতি আহিব বহুতো বিপিএফ নেতা নেত্ৰী আৰু কৰ্মীসকলে বিপিএফ দল ত্যাগ কৰি ইউপিপিএল দলত যোগদান কৰিব মই আজি মোৰ কৰ্মীসকল মোক অকলে নেৰি মোৰ লগত পিছে আহি পেলাই ইউপিপিএল দলত যোগদান কৰিবলৈ আহিছে মই আপোনালোক সকলোকে মোৰ অন্তৰৰ পৰা মই শ্ৰদ্ধা জনাইছো আৰু খুলুমো আৰু ফैगोन दा जिनो नाङा सोरबा दिनै होबथादों नङा होमबा আজি বাধা কৰিছে কয়েকজনে আৰু বহুত আহিব লগা আছিল আশ্ৰাবাৰীত জমা হোৱা মানুহসকলক বাধা দি পেলাই আকৌ ঘৰত পঠিয়াই দিছে সব জায়গা তেনেকুৱা হৈছে গতিকে মই অনুৰোধ কৰিম তেখেতসকলক যিসকলে আজি আহিব পৰা নাই অতি সোনকালে তেখেতসকলেও আহিব আৰু আহিবৰ কাৰণে মেণ্টেলি তেখেতসকলে ৰেডি হৈ থকাটো ভাল নङा होमबा बे रोखोम खालामजोबनि नोंथांमोनाबो बुजायजो फैजोबगोन खालि बियो समनिल' फाराग गाबोन सोरबा फैगोन समफोर सोरबा फैगोन बेनिल' टाइमल' दा नोंथांमोनखौ पुनर्बार मोर आन्तरिक अभिनंदन और श्रद्धा जनाय मोर बक्तव्य सामरिছো धन्यवाद।